गिबियावनो नायग्रो नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। नोंथांमोना गासिबो अरुणोदय स्किमनि गोदान एप्लाइ खालामनो नागिरदों जानांगौ। नाथायबा नोंथांमोना दासिमबो फर्मखौ मोनाखै जानांगौ आरो फर्मखौ मोनाखैबा दा जों बहा थांनानै एप्लाइ खालामहैनांगौ जाखो बेबायदि सानदों जानांगौ नोंथांमोना। आरो बिनि अनगायैबो माखासे मानसिफ्राथ' बेखौ सानलायलांबायसोदां मालायफ्रा एप्लाइ खालामना लाजोब्बायदां जोंहासो मिथियाखैदां जेनेबा फर्मखौ होबायानदां मालाय बेबायदि नोंथांमोना सानदों जानांगौ। दा बेफोरनि बागैनो आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। आरो बिनि अनगायैबो नोंथांमोननि थाखाय बेयो मोनसे गोनांथार आपडेट दै। नोंथांमोनाथ' जायफोरनाव रेशन कार्ड दङ नोंथांमोनाथ' गासिबो अरुणोदय स्किमनि थाखायथ' एप्लाइ खालामजोबगोन नालाय। दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोरनो एप्लाइ खालामो नोंथांमोनानो अरुणोदय स्किमनि जे फैसा मोनगोन नामा? दा बेसो मोनसे गोनां कुइसन आरो नोंथांमोना गासिबो मोननाय नङा दै। जोंहा समस्ति वाइसआवसो मानसिफोरखौ सेलेक्सन खालामगोन आरो खैजन मानसिफोरनो अरुणोदय स्किमनि जे फैसा होगोन मोनसे समस्तियाव आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानखादों। दा बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाखाबानो जाबाय। नोंथांमोननि थाखाय बेयो जोबोद मोनसे गोनांथार भिडिअ। आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायनाय थाग्रोबावबाय। नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय। दानिया आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों दे नोंथांमोना जायफोरनाव रेशन कार्डआ नोंथांमोनाथ' गासिबनावबो दायो रेशन कार्डआ थाखागोन। दा रेशन कार्ड थानाय माने नोंथांमोनाथ' एप्लाइ खालामजोबगोन नालाय। दा बिनिफ्राय खोथाया जादों सोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जे फैसाखौ मोनगोन। दा बेसो आरो बाथ्राया समस्ति मोनसेयाव गासै एभारेज 10,000 मानसिफोरखौ खमथारबाबो 10,000 मानसिफोरखौ सायख'गोननो नैबे जायफोर गोदान एप्लाइ खालामगोन। दा बे गोदान एप्लाइ खालामनायनिफ्राय गासै 10,000 मानसिखौ मोनसे समस्तियाव लागोन। 10,000नि बे बाराबो जानो हागौनो जुदि समस्तियाव सुबुं अनजिमाया बाराबा अब्ला बे 10,000निबो बारा जाहैगोन होननानै बेखौ बुंनाय जादों आरो। दा बेनिखायनो जेनेबा नोंथांमोननि बे समस्तिनि सायावसो सोनारसिगोन। जेनेबा हमना ला नोंथांमोननि समस्तियाव जोबोद मानसिफ्रा बुरजाथार समस्ति कनस्टिटुवेन्सि आरो कनस्टिटुवेन्सियाव नोंथांमोननि जेनेबा सुबुं अनजिमा जोबोद बाराथारबा अब्ला 10,000निबो बारा मानसिफोरखौ गोदान बे अरुणोदयआव सोसननो हागौ। दा बे 10,000आव नोंथांनि नामा फैबानो नोङो बे अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन दे। नोंथांमोनाथ' खोनाखादों अल आसामाव ओरैनो 12 लाख मानसिफ्रा आरोबाव गोदानै अरुणोदय स्किमखौ मोननो थांगासिनो दङ एबा अरुणोदय स्किमनि जे फैसा मोननो थांगासिनो दङ। दा बे 12 लाख नङा दे गासै बेहाय समस्ति वाइसआवसो सेलेक्सन जागोन। जेनेबा हमना ला नोंथांनि समस्तिया सोरनाबा माजिबाट जानो हागौ आरो बायदिसिना उदालगुरि समस्ति बेबायदि जानो हागौ। दा बे सुबुं अनजिमा नायनानैसो बेहाय सेलेक्सन खालामसिगोन। दा बेवहाय जेनेबा नोङो एप्लाइ खालामसिगोन गासिबो एप्लाइ खालामजोबसिगोन। एप्लाइ खालामनायाथ' 10,000निथ' बाराया जाखागोन। नाथायबा 10,000आव नोंनि नामा बेहाय फैबानो नोङो बे अरुणोदय स्किमनि जे फैसाखौ मोननो हागोन आरो। दा बेनिखायनो नोंथांमोना फर्मफोरखौ मा खालामनांगोन मोजाङै फिलआप खालामनांगोन मोजाङै एप्लाइ खालामनांगोन। नोंथांमोना जेबो गोरोन्थि खालामनानै होनो मोननाय नङा फर्मफोराव अब्लासो नोंथाङा सेलेक्ट जागोन। बेखौ मिथिना लाबानो जाबाय। आरो बिनि अनगायैबो एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ बिथांमोना चेक खालामगोन आरो जेरै नोंनो होथावना होथावा बेखौ बिथांमोना नायजोबगोन मालाय सेलेक्सन कमिटिया। दा बेनिखायनो 10,000 मोनसे समस्तियाव 10,000 गोदानै अरुणोदय स्किमनि जे फैसा मोननो थांगासिनो दङ बेखौ मिथिना लाबानो जाबाय। आरो बे गोदान एप्लाइनि गासिबो खामानिनि प्रसेसा नैबे फैबाय थानाय जानुवारि मासावनो जोबजोबगोन। नोंथांमोननि बे एप्लाइनि प्रसेस एफिडेभिट गासिबो प्रसेसानो नैबे फैबाय थानाय जानुवारि मासावनो फैगोन बोसोरनि जानुवारियाव नोंथांमोननिया जोबगोन आरो। बिनिफ्रायनो नोंथांमोना फैसा मोनलांबाय थासिगोन आरो जानुवारिनि खामानिया जोबोबा नोंथांमोना फेब्रुवारि मासनिफ्रायनो अरुणोदय स्किमनि जे नोंथांमोना फैसाखौ मोनबाय थानो हासिगोन आरो। दायो बिनिफ्राय एप्लाइया जाथ'वाखै दै। बिथांमोना फर्मखौ अफलाइनबो दाबो होथ'वाखै बिनिफ्राय अनलाइनबो जागोन होननानै बेखौ खोनानो मोननाय जादों। नाथायबा अनलाइनाबो दाबो जायाखै। अनलाइन जायोना अफलाइन जायो बेखौ दासिमबो मोजाङै फिक्स मिथिनानै मोननाय जायाखै। एप्लाइआथ' नाथायबा जागोन। जायखिजाया जानुवारियाव नोंथांमोननि बे एप्लाइनि गासिबो खामानिया बे डिस्ट्रिक्ट लेभेलाव सेलेक्सन खालामनाय कनस्टिटुवेन्सि लेभेलाव सेलेक्सन खालामनाय बेफोरनि गासिबो खामानिया फैबाय थानाय 2025नि नैबे जानुवारि मासावनो नोंथांनि बे खामानिया गासिबो जोबजोबगोन। बिनिफ्राय फेब्रुवारि मासफोरनिफ्राय नोंथाङा अरुणोदय स्किमनि जे फैसाखौ मोनलांनो हागोन आरो। दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिबाय जानांगौ। दा बेनिखायनो गासिबो कनस्टिटुवेन्सियावथ' एप्लाइ खालामजोबखागोन। दा बेनिखायनो नोंथाङा मोजाङै एसे एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय। मोजाङै डकुमेन्ट्सफोरखौ मोजां खालाम गोरोन्थि खालामनाङा फर्म फिलआप खालामनायाव आरो गावनो नोंथाङा एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय जाहाथे फर्मफोरखौ नोंथाङा डाइरेक्ट हैनो हायो। दा बेखिनियानोमोन नोंथांमोना दायो मिथिबाय जानांगौ नोंथांमोननि कनस्टिटुवेन्सियाव खैजन मानसिया मोनगोन दायो बेखौ मिथिबाय जानांगौ। दा बेखिनियानोमोन नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय। गोजोन्थों।